गासै रायजो राजाफोरनो खुलुमनाय जासिग्रोबाय। जोङो चिरां डिस्ट्रिक्ट इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि नि जानानैहाय जोङो दिनै मोनसे बेवहाय प्रेस मिट होनो सानदों। खोथाया जाहैबाय मैया बनसुनिफ्राय बै काजलगावनि जे हाखौ लानानैहाय माखासे बेले बेजे थासारि सोमजिदों, बेवहाय माने जोंनि एनडिएबि फोरखौबो सरजाबफानानैहाय बिथांमोना माखासे इनसाल्ट खालामनाय बायदि खोथाफोरखौ बुंदों। दा जोङो बेवहाय सिदायै बुंनो सानो दि जों एनडिएबि हिसाबै बे हानि सायावहाय जोंहा जेबो लोब्बा गैया। बेयो पार्सनेल प्रब्लेम। बेवहाय सोर मा खालामदों सोर मा जादों बेखौहाय जों जेबो मिन्थिया। खिन्थु बे खोथाखौ लानानैहाय बिथां बनसुनि जि सोद्रोमाफोरा बिथांमोना बुंदों जे एनडिएबि फोरखौबो माने लोब्बा दंनाय बायदि माने दाय होनाय जादों आरो। दा खोथाया जाहैबाय जों बेवहाय रावबो जेबो इनभल्भ गैया आरो बियो मोनसे बिथांमोननि जि बुंनाय बे खोथाखौ लानानै जोङो गाज्रि मोनदों। मानो होनब्ला बिथांमोना बुंदों जे एनडिएबिआल' सोमावसाराखै होननानै। दा जोंथ' एनडिएबिफ्राथ' जों बुंनानै लायाखै जोंल' सोमावसारदों होननानैहाय। बेवहाय बयहाबो कन्ट्रिबिउसन दं बड'लेण्ड लाबोनायावहाय। बयबो दावहा नांदों, बयबो थै जिउ बावसोमदों। जोंथ' गासैबो एनडिएबिआल' लाबोदों होननानैबो बुंनानैबो लायाखै। खिन्थु बिथांमोना जोंखौ बेबायदि सरजाबफानानै जोंखौहाय माने इनसाल्ट खालामनाय बायदि जादों आरो। बेखौ जोङो गाज्रि मोनदों। उनाव जाहाथे बेफोरबायदि खोथाया ओंखारा, बिदि गोदाव सोराव खोथाफोरखौ बुंनो नाङा। आरो बे हानि खोथायावहाय जोंहा एनडिएबि हिसाबैहाय जेबो आखाइ गैया, लोब्बा गैया। बेखौल' जोङो बुंनो सानदों आरो। गिबियावनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि जानानै आं गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरग्रोबाय। थांनाय 23 तारिख 1 मार्च 2023 मायथाइ बे जानुवारियावनो काजलगावआव मोनसे हानि बेले बेजे मोनसे थासारि सोमजिदोंमोन। बेनि माखासे खोथाखौ लोब्बा लानानै आं फंनैसो एक्स एनडिबिनि जानानै आं बुंनो सानदों। बेयावहाय चिरां जिल्लानि BoNSU आफाद होननानै बुंदों। बे चिरां जिल्लानि BoNSU आफादनि सोद्रोमाफ्रा बेयाव बे थांनाय 23 तारिखआवहाय बेलासिनि 3टायाव माने प्रेस मिट खालामदों। दा बेयावहाय जोंखौ बुंदों जे एनडिएबिआल' संग्राम खालामाखै। माने आं बे खोथा बुंनायाव आं जोबोद दुखु मोनदों। माने आं कन्डेम खालामदों आरो माने आं एकदम निन्दा खालामदों। बिथांमोना जाहाथे बे खोथाखौ बुङा। बिथांमोना बिदि बुंनो थाखाय जोंनि सायाव मा अधिकार दं? जोंनि सायाव जेबो अधिकार गैया बिदि बुंनो थाखाय। दा आं बिथांमोनखौ खावलायदों, बिथांमोनखौ आङो स्ट्रिक्टलि आङो बुंदों जे जानला मोनला खोथाफोरखौ माने बेबायदि बुंनो हायोबा आं बुंनो मोनदों होननानै खोथाखौ बुंला जानाय नङा। थिगासे खोथाफोरखौ बुंनो हागोन बयबो राइट्स दङ। खिन्थु माखासे खोथाखौहाय मिथियालाबा खोथाखौ बुङोब्ला बेयाव जानाय नङा। बेवहाय जि बाथ्राखौ बाहायदों बिथाङा जोंनि सिगाङाव क्षमा लानांगौ। आरो बे खोथाखौ लानानै बिथांमोना दिनैहाय संग्राम खालामदों जों बेबायदि खोथाखौहाय जोङो बुङाखै एनडिएबिआ। दा बिथांमोना जोंखौ बेबायदि स्टाइलाव बुंदों। बिथांमोनाल' संग्राम खालामदों नामा? एनडिएबिआल' खालामदों नामा? गबिन्दआल' खालामदों नामा? बे खोथाखौ उल्लेख खालामदों बिथांमोना। दा बेयाव जोङो स्ट्रंलि बिथांमोनखौ जोङो निन्दा खालामो। जाहाथे बे बाथ्राखौ बुङा, बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना क्षमा बिनांगौ जोंनि सिगाङाव प्रेस मिटनि गेजेरजों। आरो नेक्स्ट टाइम जाहाथे बे खोथाफोरखौ बाहाया बेखौ आं खावलायदों। बिथांमोना BoNSU आफादनि चिरां जिल्लानि जानानै जि बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदों, बड'लेण्डखौ सोमावसारबाय था। जोङो बेयावबो जों समर्थन दङ बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायनि थाखाय। नाथाय नोंथांमोना बेयाव मोनसे लबिया मोनसे बाथ्राखौ जों नुहुरनो मोनदों जे नोंथांमोना बे मोनसे कास्ट हायावसो इम्पर्टेन्ट होननानै मोनसे बड'लेण्ड सोमावसारनायखौ नोंसोरो नाम लादों नामा? नोंथांमोना बे बड'लेण्ड सोमावसारनायाव बे कास्ट हाया जोंहाबो राइट दं, BoNSU आफादनो होनांगौ बे बाथ्राखौ बुंदों। मा जाखो नोंथांमोननि बे बड'लेण्ड सोमावसारनाया? बेयावहाय बेबायदि खोथा बुंनाया नोंसोरहा खुनु मोनसे मोजां जायाखै। आरो बेबायदि गोरोन्थि खामानिखौ माब्लाबाबो दामाव, गोरोन्थि खोथाफोरखौ दाबुं। एनडिएबिनि सायाव जेबो खोथाखौ नोंसोर बुंनो मोननाय नङा। जोङो एनडिएबिआ मोनसे नन पलिटिकेल पार्टि हिसाबै जोङो दङ। नोंथांमोनाबो नन पलिटिकेल पार्टि हिसाबै नोंथांमोनाबो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारदों, सोमावसारबाय था। नोंथांमोननि लामाजों थांबाय था। जोङो बड'लेण्ड बिनायावबो जोंबो समर्थन दङ। नाथाय बेबायदि खोथाफोरखौ बुंनायाखौ दिनैनिफ्राय नोंथांमोना गोजानाव थायोब्ला मोजां, आं बेखौ खावलायहरदों। नोंथांमोना BoNSU आफादा जुदि बेबायदि खोथा बुंबाय थायोब्ला नोंथांमोननि माखासे लबिया बाथ्राखौसो देखायनाय जागोन। दा आङो नोंथांमोनखौ खावलायदों, नोंथांमोना जोंनि सिगाङाव बे बाथ्राखौ क्षमा लानांगोन। आरो भबिष्यत बे बाथ्राखौ नोंथांमोना बुंनो मोननाय नङा।
नोंथांमोनजों बुंनायनि सिगां बिथांमोना सोंहराखैना जे हायाव दखल दं होनना? बेयावहाय बिथांमोना जोंनि सायावहाय बा जोंनियाव खुनु सोंहरनाय गैया, सोंहराखै। बिथांमोना पार्सनेलिटि माने एटाक सोरखौ खालामदों खालामबाय था, जोंहा बे बुंनांगौ खोथा गैया। सोरजों हा सेलायदों सोरजों सेलायाखै ना BoNSU आफादजों सेलायदों ना सोरबा MLA MP जों सोरजोंबा ना डिपुटि बा सोरबा CM जों बेयाव जों जेबो बुंनांगौ खोथा गैया। जोङो बिथांमोनजों मा बुंबाय था, खिन्थु दिनैहाय जोंनि एक्स NDB खौहाय बिथांमोना नाम होनानै NDBआल' बेयाव मोननांगौ नामा हाखौ, बे खोथाखौ बुंनानै जोंबो BoNSU आफादा मोननांगोन बे बाथ्राखौ बाहायदों आरो बिथांमोना BoNSU आफादा मोनाब्ला जों कर्टआव फाइल खालामगोन होननानै बे खोथाखौ बुंदों। अब्ला बिथांमोननि सोंनाय बुंनाय बाथ्राया मा मिनिं थाखो?